खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा मनजित बसुमतारी ओमफ्राय आं जोंनि गामिया थुरिबारि पोस्ट अफिस सरायकेला डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो आं एबार एपिएससि परीक्षा 2023-24 आव रैंक 26 लानानै पास जानो हादों आरो आं आसाम पुलिस सार्भिसाव पजिशन मोनदों आरोखि दा ट्रेनिं बोसोरसे जागोन खोमा ट्रेनिंनि उनाव आं डीएसपी रैंक हिसाबै जइन खालामनो हागोन आरोखि स्टाडिया माबायदि आं आंना फरायनाया शिलंआव जादोंमोन आरोखि जोंना फादारा मेघालय पुलिसाव साख्रि मावोमोन थ' आं एसे लाकिमोन आरोखि आं मेघालयआव फरायनो मोनदों आप टू क्लास 12 सेन्ट एडमन्स कलेजनिफ्राय आं पास जादों आरोखि फार्स्ट डिभिजनाव पास जादोंमोन ओमफ्राय बेनि उनाव आं आईआईटी गुवाहाटीआव इन्जिनियारिं फरायनो मोनदों आरोखि इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन आं आईआईटी जेईई क्लियार खालामनानै आईआईटी गुवाहाटीआव इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फरायनो मोनदों बेनि उनाव आं केम्पास प्लेसमेन्टआव स्लाम्बाजार होननाय मोनसे फ्रान्सनि कम्पानि आरोखि बाव केम्पास प्लेसमेन्ट मोनदों आरोखि ओमफ्राय केम्पास प्लेसमेन्ट खालामनानै आंखौ पस्टिं होदों माबायाव आबुधाबि इउएइआव आबुधाबि दुबाइआव आं मथा मथि 4 बोसोर मावदों आरोखि एसे माने इलेक्ट्रनिक्स इन्जिनियार आरोखि हजोंहाय ओमफ्राय आंना उन्दैनिफ्रायनो गलामोन माने जोंनि गामि माने जोंनि एरियायाव फैनानै आइदार इउपिएससि नहले एपिएससि क्लियार खालामनानै बाव मावफैनाय आरोखि ओमफ्राय बेनि उनाव बे साख्रिखौ मानानै फैनानै आं दिल्लीयाव बोसोरनैसो थादों आरोखि ओमफ्राय बे समावनो जेब्ला आं दिल्लीयाव फैदों आंना बे अरियेन्टेल इन्सुरेन्स होननायाव साख्रिया जादों आरोखि आं बाव फरिखा होदोंमोन अरियेन्टेल इन्सुरेन्स गभर्नमेन्ट आन्डारटेकिंआव साख्रिखौ मोननाय जादों आरोखि एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार हिसाबै आरोखि ओमफ्राय लाकिलि पस्टिंआबो फैबाय बङाइगाव आरोखि न' खाथियावनो थ' आं बेयाव जइन खालामबाय 2018आव अरियेन्टेल इन्सुरेन्सआव जइन खालामदों आरोखि ओमफ्राय बाव मावनानै आंना मेइन गला बेनोमोन इउपिएससि नङाबा एपिएससि क्लियार खालामनांगौ आरोखि ओमफ्राय प्रिपेयार होबाय थादों आं फरिखाखौ होबाय थादों 2018निफ्रायनो होबाय थादों नाथाय अफिसनि प्रेसारनि थाखाय आं माने जेब्लाबो फरिखा होयो आइदार मेन्सआव पास जायाखै नङाबा इन्टारभिउआव पास जायाखै जादों आरोखि ओमफ्राय लाकिलि बे बोसोराव फरिखाया एसे मोजां जानानै ओमफ्राय इन्टारभिउआव मोजां जानानै आं क्लियार खालामनो हादों आरोखि बे आंना 4th एटेम्प आरोखि आं एकदम खुला-खुलि होनो आंना 4th एटेम्प लास्ट एटेम्पआव आं इन्टारभिउसिम सहैदोंमोन नाथाय बे बोसोराव क्लियार खालामनो हादों आरोखि जिहेतु जों मिथिगौ जे बहुत टाफ जायो एग्जामा साख्रि मावनाय सम दिहुननो फार्स्ट बे साख्रि मावनायाव नो डाउट बहुत डिफिकाल्ट जायो आंबो एडमिट खालामो साख्रिजों फरायफानायाव डिफिकाल्ट जायो नाथाय नोंना गोसोआव नोंना जुदि डेडिकेसन थायो सबसे इम्पर्टेन्टआ जायो नोंना गोसोआव जुदि डेडिकेसन थायो नों टाइम दिहुननो हायो आरोखि नङाबा नों जुदि नोंनो गोसोआव माबा लाया थांखि लाया कि आं फरायनांगौ ना आं फरायनाङा होमबा रावबो हाया नों एभेलेबल टाइमबाबो नों जुदि साख्रि मावाबाबो जुदि नोंनि गोसोआव थांखि गैयाबा हाया आरोखि आं साननाय मथेबा आंना जेब्ला आं मानि कलेजनिफ्राय पास आउट जादों बे समनिफ्रायनो आंना एसे थांखि खामोन कि आं गभर्नमेन्ट सार्भिसाव मावनांगौ एसे मोजां रेंकआव आरोखि जेराव आं एसे जोंनि मानसिफोरखौबो एसे हेल्प खालामनो हानाय आरो मानो हानाय थ' आं जेब्ला साख्रिबो मावदों बेना आंना मेइन गला मेनमोन कि एपिएससिखौ नङाबा इउपिएससिखौ क्लियार खालामथारनांगौ जाय एसे टाइमानो नांथों थ' आं मा खालामो फुङाव थाब सिखारो आरोखि फुङाव बिदिनो 6टा 5:30 6टायाव सिखारनानै अफिसाव आं ओरैनो 9टायाव ओंखारलाङो आरोखि थ' आं 8टासिम फरायथारो आरोखि फुङाव 6टानिफ्राय 8टासिम फरायनानै 2 घन्टा फरायनानै ओरैनो जे ब्रेकफास्ट खालामबाय दुगैबाय माबाय 9टायाव ओंखारलांबाय ओमफ्राय अफिसनिफ्राय आं 6टायाव ओंखारबोयो आरोखि 6टायाव ओंखारबोनानै न'आव फैगौ माने 6:30 7टासो सफैयो आरोखि ओमफ्राय बेनि उनाव एसे फ्रेश आप खालामनानै आं एटलिस्ट 1 आवर to 2 आवार्स मोनाब्लियावबो माबा फरायोमोन आरोखि ओमफ्राय सेटारडे सानडेआव आं एसे लं टार्म फरायोमोन आरोखि माने सेटारडे सानडेआ जोंना इउजुवेलि बन्द जायो बेयाव आं फुलि डेडिकेट खालामोमोन आरोखि नो डाउट बहुत खस्थ' जादों थेवबाबो आं सानो कि आंना वाइफ दङ वाइफआबो आंखौ बहुत हेल्प खालामदों आरो एट द सेम टाइम आंना मादार दङ बिसोर आंखौ बहुत हेल्प खालामदों आरोखि माने जेब्ला आं माने फरायो आंखौ फुरा सापर्ट खालामो खामानि मावनायावबो आंखौ बहुत हेल्प खालामो थ' बेनि थाखाय आं माने हादों आरोखि फेमिलि सापर्टआबो बहुत मेइन फेक्टर आं होनगोन आंथ' फरायदों आरो न'आव आंना ओरैबायदि एनभाइरनमेन्ट जेराव आंखौ माने फुल सापर्ट मोननायनि थाखाय आं बे दिनै बाव सफैनो हादों आरोखि दिनै नोंथांनि गामिनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ फरायदों जोबोद समायना मा बुंगोन बे आं बहुत मोजां मोनदों जे आंनि गामिनि ओइ आदामोन होन आयंमोन होन बयबो फैनानै आंखौ बेयाव माने एथ' मोजाङै बरायनाय आं बहुत थेंकफुल आं बहुत मोजां मोनदों आरो आं बहुत गोसोआव मोजां मोनदों आरोखि
खनसे नङा खननै नङा खनब्रै नाजानायनि गेजेरजों जिहेतु नोंथाङा जाफुंसार जानो हादों लाइमोनफोरखौ मा बुंगोन बे खेत्रआव? आं लाइमोनफोरखौ बेखौनो होनगोन आरोखि कि गोसोआव मोनसे डेडिकेसन ला आरो माने नोंनि जे मेन गल नोंनि जे मोनसे थांखि नों बेयाव सहैथारनांगौ बेखौ खस्थ' खालामनानै खालामबाय था आरोखि ओरैबायदि जानो हागौ कि नों फार्स्ट टाइमाव साक्सेसफुल जाया सेकेन्ड टाइमाव साक्सेसफुल जाया नाथाय नों जुदि नों गोसोआव मोजाङै थांखि लानानै माबा खस्थ' खालामोबा सानसे नङा सानसे नों जाफुंथारगोन बे माबाया आंनि बे लाइमोनफोरखौ बेखौनो मोनसे होनगोन कि गोसोआव मोनसे थांखि ला आरो बेखौ सानफ्रामबो लासै लासै मावबाय था आरो बेल' नङा खालि फरायनायजों लोगोसे माने मोजां माबाखौ ला आरोखि जेनेबा बिमा बिफा जे होनो बेखौ एसे गोसोआव ला इउजुवेलि दानि लाइमोनफ्रा माने इउटुबा होन इन्सटाग्राम होन मा गोबां नुनानै एसे चेन्ज जायो आरोखि इन्स्टेन्ट साक्सेस रावनावबो फैया आं बेखौ होनगोन आरोखि दानि जुगाव इन्स्टेन्ट साक्सेस जे मानसिफ्रा होनो आं 1 मास मावनानै एथ' फैसा खामायदों आं 1 मास फरायनानै एथ' साख्रि मोनदों जानो हागौ सासे हाजाराव सासे जानो हागौ नाथाय इन्स्टेन्ट साक्सेसआ बहुत रेयार आरोखि नों दानि नोंनि हार्ड वार्कआव कनसेन्ट्रेट खालाम बेसेबांसो टाइम नाङा नों डेडिकेट खालाम सोरबाफोर नोंनि आवगायलांदों सोरबाफोर नोंनि साबसिन जालांदों बेखौ मेगन सानाङा बेखौ गोसोआव गाज्रि मोननाङा नों गावबा गावनि माने स्पिडजों मावबाय था आरोखि नोंना बेसेबां केपासिटि बेजों मावबाय था सानसे नङा सानसे नों जुदि हार्ड वार्किं आरो डेडिकेटेडबा नों डेफिनेटलि साक्सेस जागोन आं बेखौनो होनगोन आरोखि एसि आनजादाव उथ्रिसारनानै गोग्गानाय लाबोनो हादों दिनै नोंथांमोना गाजा गोमजायै बरायदों मा फोरमायगोन गामिनि दैदेनगिरि नंगौ थिगैनो दे आं गामिनि सासे दैदेनगिरि बे हिसाबै दिनैनि बे समाव जोंनिनो खुब माने अनजालु फिसा जोंनिनो जोंहा मनजित बसुमतारिया जोंनि गामिनिफ्राय APSC परिखा होनानै बियो मोजां उथ्रिन्न जानो हादों मोजां पास खालामनो हादों दा बे खेत्रआव आं बुंगोन जे बेयो नट अनलि जोंनि गामिनि थाखायल' गौरब नङा माने खुब माने सुनाम नङा बियो गथै जोंनि क'क्राझार जिल्लानि थाखायबो एसे माने गौरब बान्दित आरोखि जोंनि बर' हारियाव माने बुंनो थाङोब्ला गिबिफ्राव बेफोरबादि APSC बा UPSC एग्जामफ्राव खुब खम गथ'आ उथ्रिन्न जायोमोन दा देग्लाय नुनो मोन्दों जे APSC परिखायाव जोंनि बर'निफ्रायबो प्राय 14 जनसो गथ'फ्रा मोजां पास खालामनानै बारग'लांनो हादों आरोखि दा जोङो बिथांमोननिफ्राय जों आसा खालामदों जे बिथांमोनजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय इयुननि जायनाखि फरायसा फरायसुलि गथ'फोर हिनजावसा हौवासानो बुं दा बिथांमोनहाबो बिथिंनि जेनाखि गोसोनि जेनाखि माने खुब माने स्ट्रंलि माने मोनसे एम थायो आरोखि बे एमखौ मोननोब्ला बे थांखिखौ जाफुंसार होनोब्ला गोसोआव मोनसे माबा थानांगौ आरोखि साननाय थानांगौ जे आं खेबसेजों नङा खेबनैजों नङा खनथामजों नङा आं निस्सय बबेबा समाव बेखौ उथ्रिनो हागोन निस्सय आंखौ उथ्रिनानै आं आंनि एमसिम आं थांनो हागोन आङो समाजनि थाखायबो किसु एसे हखा होनो हागोन आरो नट अनलि समाज आरो रायजो राजा बा भबिष्यत बा इयुननि फैबाय थानाय गथ' गथायफोरनि थाखायबो आं एसे उत्साहजनक एसे माबा होनो हागोन आरोखि मा होनो बेखौ धावथि होनो हागोन आरोखि दा बेफोरबादिखौ दिनैनि समाव जोङो जोंनि गामियाव जों नुनो मोनबाय खुब गोजोननाय मोनदों आङो जोंनि गामिनिफ्राय सासे जोंनिनो माने अनजालु गथ'आ APSC आव मोजां धरनै पास खालामनानै दिनै जोंनि गामिखौ खुब माने सुनाम खालामदों आरो जायफोर बिमा बिफा बिसोरबो बिफा गैयाब्लाबो बिमाया दङ बिमानि बोसोनखौ लानानै गाव दहायबो बुंलांदों जे गावनि थांखियाबो थिग थानांगौ आरो एसे एनैब्लाबो बिमा बिफानि खोथाफोरखौबो खोनासंलांनांगौ आरो रायजो राजा सुबुंफोरनि जायनाखि बोसोनफोर मोजां बोसोनफोर बेफोरखौबो खोनासंनांगौ जिउआव दावगानांगौबा जिउआव जुदि उथ्रिसार जानांगौब्ला देरहासार जानांगौबा बाहाय खस्थ'बो खालामनांगौ खस्थ'नि फिथाइया गोदै दा बेफोरखौ दहाय गावनि बेक्तियानो बुंलांदों बेनिखायनो आं आसा खालामदों आरोखि भबिष्यत बे जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गामिफ्राबो बा गुबुन जोंनि बर' हारिनि जायफोरनाखि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा जाहाथे माने फरायनायाव मोजाङै गोसो होसारो आरो गावखौ दावगालांनो नाजायो आरो जोंनि हारिनि इयुननि सासे मुंदांखा जानानै जोंनि हारिखौ जाहाथे दैदेनलांनो हायो दैदेनगिरि जानो हायो आरो उत्साहजनक भाबै जोंखौ माने फरायनायफ्राव माने थुलुंगा होनो हायो आरोखि
दा बेफोरखौ जों आसा खालामदों दा आंनि जोबथायाव बुंनांगौ बेनो आङो दिनैनि बे गामिनि गावबुरा जानानै जोङो रायजो राजाखौ लानानै जोङो मनजित बसुमतारीखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा जों साबायखर बावदों मान बावदों बिनि बिमा दङ गोरबोनि बिमा बिमानिसिमबो जोंनि मान बावनाय दङ आरो सिबिनाय दङ लोगोसे बिनि बिमादै बा बिमायं बिसोरबो दंफायो लोगोसे दिनै नुजाफैदों बेहाय जोंनि बे माबायाव प्रग्रामाव दा बिथांमोननिसिमबो आंनि साबायखर थाबाय जाहाथे माने बिथांमोननि दैदेननायाव दिनैनि बे मनजित बसुमतारीया गावखौ सासे गिदिर मानसियाव मानो हाबाय दिन्थिनो हाबाय बेनि थाखायनो आं रोजा रोजा आरोबाव खेबसे साबायखर होनानै आंनि बिबुंथिखौ आंनि सिगाङाव फोजोबबाय गोजोन्थों।